हाग्रामा इज बेक होननानैथ' आं नुवाखै टाइगार इज बेक होननानै आं नुबाय थादों दा टाइगार इज बेक मिन्स मा बुजिदों दा जाय बिथांमोननि आइटिनि टीम जेनाखि टाइगार इज बेक होनना बुंदों बेथ' हाग्रामा बिथांखौ इनसाल्ट खालामनायसो जादों मोनसे खोथाया जाहैबाय बेनो क्लियार कि मोसाजोंथ' मानसिफ्रा थाखाथारा थादेरखाथारा मोसा नुबानो जों खारोसो दाथ' मोसा नुबानो खारोबा बयबो रायजोफ्राथ' खारजोबनांगौसो मोसानिफ्राय दा बेखौनो बिवेयर अफ टाइगार थारमाने गिनांगौ जोङो बेखौथ' बेलेग जायगायावसो बेंथेनानै दोननांगौ बिनि थाखायनो मोसा फैदोंबा रायजोफ्राथ' खारजोबखागोनसो खाथियाव रावबो थानाय नङा बिनि थाखायनो बयबो सांग्रां जाबानो जाबाय आरो मोसानि खाथियाव थानो नाङा रावबो गोजोन्थों इयुथ हिसाबैथ' जोङो बयबो प्रिपेयार्ड जानानै दं साखाफारा जानानै दं जोङो बोरैहाय कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सखौ गेलेनो हायो जों बेखौनो सानदों जों रावखौबो रायाबालानो नाथाय जेब्ला सोरबा जोंनि मानसिखौ बुंगोन सोरखौबा नङै बाङै खोथाफोरखौ बुंगोन अब्लाथ' रिप्लाइखौ होनांगौ जानानै फैगोन दा बेखौनो जोङो कनस्ट्राक्टिभ जों इयुथआनो बेखौ लिड लानांगोन दिनै आइटि सेलनि मानसिफ्रा नङा फामा गोदाव सोराव बानायनानै मिमि बानायनानै हगारनायखौ जों नुनो मोन्दों बेफोर जोंनि ससाइटिखौ मोजां दिखाव लाङा जों मोजां दिखाव लांनांगौबा कनस्ट्राक्टिभ बुस्थुफोरखौ जों बानायनांगोन नों मा मावदों बेखौ प्रसार खालाम जों मा मावदों जोङो बेखौ प्रसार खालामगोन दा बिनि थ्रयैनो जों मा खालामनो हागोन मोजां लेभेलाव जों पलिटिक्सखौ लानानै थांनो हागोन